दिनै आं देरहानाया खाथां नायबाय थाबानो जाबाय नोंसोर रिजाल्टआव आवगायनि बादि ट्राइबेलखौ जेनगोन माबागोन बिदि खोथा गैया डाइरेक्ट खाथां 100% देरहागोन खम मार्जिनावबाबो देरहागोन 4 थारिखआवल' नायदो राजबंशिफोरनि भटखौ मोनगोन आंबो मोननाय नङा आंखौबो मोजां मोनग्रा दंना मेला देरहानाया खाथां 100% देरहागोन आं मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा 4 नं फावखुंग्रि बियाबनिफ्राय जे हारसिङैनो गेलेनाय राजदीप ब्रह्म सारा गावनि रिजाल्टनि फिथाइनि बागै मा बाथ्रा बुंगोन स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो लोगोसे खोनासंलांदो गोसोआथ' गुद गुद मोनगासिनो दङ देरहागोनबो सानदों जेनगोन ना देरहागोन बेखौ एकदम बिराद सिदा खालामगासिनो दं जायखिजाया आङो जेरेखम बेरायना मोनदों खोथा जाहैबाय बे राजनितिआ बावखुंग्रि हिसाबै आं बेलेग समस्थिखौ बुङा आलादा समस्थिखौ माने मा बावखुंग्रि हिसाबै माने मा होनो बेखौ जोङो जातिगत भाबै खारदों आरोखि हारि हिसाबै जुदि बर'फ्रा जुदि अननानै जुदि जायखिजाया जिखि पार्टियानो जा जुदि मोजाङै सिन्था खालामनानै जुदि हारिनि खोथा दं होननानै जुदि होदोंब्ला देरहागोन बर'फ्रा आरो जुदि जा हारिनि खोथाजों खोथा गैया जा पार्टिजों खोथा दं होनोब्ला आं देरहानाया एसे कठिन जागोन मानो होनोब्ला खिन्थु राजबंशिफ्रा ओरैबादि राजनिति गेलेदों थारमाने बिसोर 100 जौखोन्दोआव 100 गासिबो गावसिनि मानसिनो होदों फिसा नांगालाव होनांगौनि खोथा गैया एसे राजबंशि केन्डिडेट मोनदों होननानै बिथांमोना फुरा होजोबदों खुनु बाव आरो माने बाव ओरै थाङाखै आरोखि बिसोरना एकदम माने गथा खारदों खोथा जाहैबाय जुदि बर'आबो जुदि आंनो बिदि साननानै जुदि गथा होयोब्ला देरहानाया 100% सियर आरोखि बेयाव खुनुबाव लाखिनो हानायनि खोथा गैया दा आंनो होआखैब्लाबो जुदि जोंहाबो प्रतिभा दं प्रतिभा बायद'आनोबो होयोब्ला बिथाङाबो देरहागौमोन दा जोंनि सानै गेजेराव सोरबा सासेनो होयोबा जों सासे देरहागौमोन दा पार्टि हिसाबै होदोंब्लाथ' बयहाबो पार्टि हिसाबै थांदोंब्ला बे माने रुपम रायानो देरहागोन मानो होनोब्ला बिसोरो राजबंशि भटआ ओरै माने एकदम गावस्राथाराखै माने ज' बिसोरो माने एकदम आं गोबां लिडारजोंबो रायलायदोंमोन ना जोंहा 18-19 बोसोरनि उनाव 17 बोसोराव दासो जों सासे जों बिजाथि मोनदों बेखौ जोङो जेरैब्लाबो देरहानायनि खामानि मावगोन बे खोथाखौ बिथांमोना बुंनायखौ आं खोनादों रायलायदों गाज्रि दामोन आंखौथ' जेनेबा बयबो मोजां मोनो गाज्रि मोना आं रायलायदों खयजनजोंबो गाज्रि दामोनसै सार जों सासे मोननाय बेबाराव जों ओरैब्लाबो होगोन होननानै बिथांमोना होदों आरोखि दा राजबंशि भटआ थेवब्लाबो बारा बुरजा नङा 29,000 सामथिं दङ बेनि गेजेराव 23,000सो भटिं जादों आरोखि बाव जा मा होनोमोनलाय जोंहा मा जोङो बर'नि मा होनोमोनलाय राजा फिसा होनना बुङो फिथ्रादेब मेचबा बेसेबां बोनो हायो जुदि बियो राजबंशिखौ जुदि 5-6 हाजार बोयोब्ला माने देरहानाया आं 100% खाथाङो आरोखि बेखौ आं दिनै नुहुरदों आरोखि मुस्लिमाथ' एकदम बुंनानै लाब गैया बिसोरो एकदम आंनोथ' सिगाङाव बहुद खोथा होदोंमोन बिथांमोना आंनो 65% नोंनो भट होगोन होननानै आंनो गोबां बिसोरनि दैदेनगिरिफ्रा आंजों रायलायफैदोंमोन लिडारफ्रा नाथाय बै समाव मोनसे गेजेराव अर सुना होनायाव माखासे फासयफिनदों थ' अर सुना होआखै होदों जोंहा रुपम राया बाव माखासे फासयफिननायाव बिथांमोना एकदम माने 60% 70% माने एकदम 65% माने कंग्रेसआव भट होदों आंनि मोनदांनाय आरोखि बे आंनि मोनदांनांनायल' नङा बियो रायजो राजाफोरनिफ्राय आं दा भट जाखांनायनि उनाव आं बिराद गिदिंनानै नायदों सोंदों आं सोंजोबदों आंबो मोनाखै नङा मोनदों 30% आंबो मुस्लिम भटखौ आं मोनदों बाखि जेनेबा बे 60% बिसोर मोनदों 70% 20% माने ओरै थांदों आरोखि आरो मोनद्राय नङा फैब्ला मोनदों एसे नांगालाबो मोनदों आरो जा प्रतिभा बायद'आबो मोनदों रुपम रय बिथाङाबो मोनदों दा मुस्लिम भटआथ' गथा खारो नोंथांमोना मिथिखायोना बिसोरनि कास्टिंआ एकदम माने 46,000 सामथिं मोनथ' हयथ' 41-42,000सो भटआ जाखादों दा दिनै आं नुहुरदों कंग्रेसआ एराउन्ड 26निफ्राय 27,000 भट मोनगोन बुजिबायना आरोबाव आं बुंगोन दिनैहाय जुदि कंग्रेसनि केन्डिडेटआ सोरबा जुदि गुबुन हारि जानायमोनब्ला थ' देरहानायनि लामाबो दंमोन मानो होनबा जोंहा सेफालि मेराक बायद'आ थारमाने संखिया खम हिसाबै बिसोरनि संखिया थारमाने 3,000नि एसेल' बारा हिसाबै बिथाङा भटखौ बारा मोनजोबाखै आरो जुदि गार' सम्प्रदायनि मानसिया जुदि 15-20 हाजारसो दंबाबो देरहानाया खाथांमोन आरो आङो साननानै नायहरजोब्बाय
आंथ' बुंनो थाङो आङो गुबुन जायगायाव आं मोजां भटखौ मोनगोन दानि बनरगाव हिसाबै आङो बनरगाव जोंहा मोनबा बिसिडिसि गोलैयोमोन बनरगाव समस्तियाव एमसिएलए हिसाबै बेयाव आं बारा हाबनो मोनाखिसै दा बिथांमोना हयथ' गोसो जानानै आङो जुदि बिबेक महरै होदोंब्ला आं दा आं खोनादों गोबां मानसिया आंनो होखुमादों होननाय दा आङो भटखौ मोनगोनखौ आसा खालामदों 45निफ्राय 50नि गेजेराव आं भट मोनगोनखौ आसा खालामदों आरोखि दा आङो गैथाराब्लाबो 2-2.5 हाजाराव देरहानायनि सिमांखौ नुहुरदों आरोखि थारमाने आरो देरहागोनखौ आं खाथां 100%बो होनो हायो दा मानो आंनो बर'फ्राबो गोबां मानसिया होखुमादों होद्राय नङा इउपिपिएलआबो होदों आंनो आरो आंनो सुत्रफ्राबो होदों आरो जोंहा नारजुगिफ्राबो होदों ओमफ्राय जोंहा मा होनो आदिबासिफ्राबो होदों गरखाफ्राबो होदों हिन्दीबासियाबो होदों आरो ओमफ्राय जोंहा बर'फ्राथ' आंनो मोजाङैनो होखादों जिहेथु आरो बेंगलिफ्रा आंनो 70% भट होदों 75% भट होदों जायगा जायगा मुस्लिमफ्रा 25-30 आरोखि एभारेज 30% मुस्लिम आंनो भट होदों दा दिनैनि दिनाव आङो 3-4 हाजाराव देरहानाया 100% खाथां जुदि बर'आ जुदि बर' हिसाबै होनांगौ होननानै होदोंब्ला दिनै राजबंसिफ्रा जोंहा राजबंसि केन्डिडेट मोनदों राजबंसिनो होनांगौ होननानै गासिबो होजोबदों बेबादि होयोदि बर'फ्रा आंनो 50% होदोंब्ला आङो 4-5 हाजार भटआव देरहानाया 100% खाथां बर'फ्रा जुदि होदोंब्ला खहाथ' बे माने एकदम जौसे खोन्दो मानो होननानै बुङोब्ला नोङो सिगाङाव बङाइगावनिफ्राय मोनसे बिथांमोना प्रेस मिट होखादों जोंनो जुदि राजबंसिफ्रा जोंहा खुनु दिन एमएलएबो गैफेरा एमपिफोरबो गैफेरा 14-15थानि जुदि खम केन्डिडेट होयोबा जों उल्था फाल्था खालामजोबगोन जोंहा ओंखायनो केन्डिडेटबो गैया एसेमब्लियाव जोंहा बुंनो हानाय जोंहा राहा गैया जोंहा दिल्लीयाव बुंनो हानाय राहा गैया ओंखायनो जों जेरैबो राजबंसिखौ नांगौ होनना बिथांमोना बुंखादों आरो नोंथांमोना मोजाङै सिन्था खालामनानै बर्डार एरियायाव बिथांमोना होजोबखादों गल'गन्साव मोनदों बिसोर बेलासपारायाव मोनदों बावखुंग्रियाव मोनदों अबयापुरि मोनदों बावखुंग्रि बङाइगाव मोनदों अब्ला आरो गोबां जोंहाय आफार साम लाइनाव मोनदों गवालपाराथिं मोनदों अब्ला बेफोरखौ नायोब्लाथ' बिसोरो कमफर्टेबल बिनायाथ' एकदम खाथां जेरै जोंनाबो लखिमपुराव जोंहा मिसिं काउन्सिलनि गेजेरावनो जोङो बर'फ्रा स्ट्रं हिसाबै जोङो BKWC मोननो हादों थिग बिथांमोना बेखौ मावखागोन अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय जोंहा गाव हारसिङैनो बिजाथि गसंनानै जे एमएलए इलेक्सनाव गेलेनाय राजिब ब्रह्म सारा मा बाथ्रा बुंखो बिनि बागै नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब